नैलाय नै बे खामानिखौ मावदोंमोन नै दासिमबो सुइपार क'क्राझार गौरां ओरै सुइपार कल'नियाव खामानि मावबाय थादोंमोन नै बे खामानिखौ मावदोंमोन नै मानसिफ्राबो आरो नैबेलाय मेसिनजों दै बोखोदोंमोन नै गासिबो मानसिफ्रा दंजोबो नै नैबेलाय नै आरो नैबे गौरां नदी साइडनिफ्राय नैबे थारजों दै लाबोदोंमोन नैलाय आं एरिया खोन्थाजोबनि बबेनिफ्राय थार लाबोदोंमोन दासिमबो क'क्राझार एरिया बायदियावहाय दासिमबो सिखाव दङ नै सर दाखेट दं जों बिनिफ्राय बे गौरां नदीखौ आं खोन्थाहैगोन नैबे वाल होनाय बेनिफ्राय ओरैजाय बे सिंजोंहाय दै पाइप लाना फैदोंमोन नैबे ड्राम नैबे खामानि मावनायाव दै जमा खालामनो थाखाय